हेलौ लोगोफोर दिनै बे सासे मानसिनि थाखायनो आङो हरबाबो भिडिअ बानायनांगौ गोनां जाबाय आरोना लोगोफोर आं सिगांनिफ्रायनो बिथांनि कमेन्टखौ दाननोसोमोन आरोना आं बेबायदि गाज्रि कमेन्ट खालामोबा आं मालाबाबो आं इउटुबाव दोनखाया आं दानखायो ओमफ्राय बे सासे मानसिया बेबायदिल' कमेन्ट खालामबाय थायो आरोना क्रिस्ट'फार नार्जारि माबा जोलैनि हांगारनो नोंथांमोननो आं देखायनो हासिगोन आं फरायबाय थाला आरोना बिथाङा बेबायदि लिरदों ओमफ्राय बिथाङा सोर आंबो मिथिया आं बेखौ बिथांखौ आं नायनो लुगैयो आरोना बिथाङा जोलैनि हांगार आंखौ बुंदों आंखौ माबायाव नायनानै माने जोलैनि हांगार नुखो आं मिथिया आरोना गावसो गावनि साननायसो आरोना बियो आरो नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनो बायोबा नायनो मोजां मोनाबा नोंथाङा नायाबानो जाबाय मेगन मिस्टेबा नायबानो जाबाय आरो नोंथाङा कमेन्ट खालामनायनि सिगां सानग्रो कमेन्टखौ जानला मोनला आसि दङ होननानै आसिखौ मबाइलाव ओरै लिरबानो जाया एसे बुजिनो नाजा नोङो माने हारिखौ मोजां मोनोमोनबा मानो नोङो बुजायनो नालागे माने नोङो डाइरेक्ट कमेन्ट खालामदों बेबायदि नोङो बारे बारे खालामदों सिगांनिफ्रायनो खालामदों आं दानबाय थादों आरोना ओमफ्राय दिनै आं सैज' खालामनो हायाखै ओरैबा रागा आं एसे रागा जोंना दंखायो आरोना दासान्दि रागा जोंदों ओमफ्राय दाथ' रागा जोंनायाव नोंथांनि कमेन्टखौ नुबाय आं नोंथांनो रिप्लाय होबाय आरोना क्रिस्ट'फार नार्जारि आरोना नोंथांखौ बुंदों आङो इउटुबा नोंनि नोम्फानि बानायनाय नङा मिथिबायना आंनि गोसो आं मा जेरैखिया जाय बे माने आं गोसो बायदि आं भिडिअ बानाया नोंथांमोना जायफ्रा मोजां मोनो नोंथांमोना नायखायो जायफ्रा मोजां मोना नोंथांमोना नायाबानो जाबायना ओमफ्राय बेयाव कमेन्ट खालामनायनि गोनांथि गैया आरो जाय मानसिया बेबायदि कमेन्ट खालामदों आरोना बिसो जोलैनि हांगार साननो हानाय गोहो थानानैबो नोंथांमोना जानला मोनला बेबायदि कमेन्ट खालामनाङा आरोना माखौ नायनानै बेबायदि बुंनो हालायनायनि गोहो थायो मानसिनाव आंबो मिथिया आरोना रागा जोङो बेबायदि कमेन्टफोर नुयोबा आरोना माबा मोनसे माने दस्रा माने बुंबाबो बेलेग आरो बियो बेबायदि बुंबाय थायो आरोना मोनफ्रोमबो भिडिअआव बबेबा माने भिडिअफ्राव बेबायदि कमेन्ट खालामो ओमफ्राय आङोथ' दानो आं बांद्राय आं कमेन्ट गाज्रिखौ आं इउटुबावबो दोनखाया ओमफ्राय आं रिप्लायबो होखाया बांसिनानो थेंक इउ स माच आं बेबायदि रिप्लाय होयो बिथांखौ दिनै आङो रागा जोंफुनाय समावहाय नोंथांनि सिगाङाव खोथाबाय आरोना बे बांसिन बेबायदि कमेन्ट गाज्रि खालामफिनो आरोना मालायनि भिडिअ बानायनायखौबो मेगन सायो ओमफ्राय जाय बेबायदि कमेन्ट खालामो आरोना मोजां मानसिया बेबायदि कमेन्ट खालामखाया जाय मानसिया गाज्रि बिसो कमेन्ट गाज्रि खालामखायो जाय मानसिया बुजिनो गोरों जेनेबा आंनि भिडिअ बानायनाया माबाफोर गोरोन्थि जाबाय बेखौ बुंहरगोनसो आरो मोजांसो बुंहरगोन आरोना बुजायहरगोन बेबायदि जायाखै बिदिसो खालामनांगौ बिदि खालामनाङा बिदि होनो आरोना सासे मानसि मोजाङा बेबायदि खालामा डाइरेक्ट बेबायदि कमेन्ट खालामा आरोना नोंथांमोना खोथा हर सासे मोजां मानसिया बेबायदि कमेन्ट खालामो ना गाज्रि मानसिया बेबायदि कमेन्ट खालामो आरोना सानना ला आं क्रिस्ट'फार नार्जारि बिथांखौनो उल्था जोलैनि हांगार होननानै बुंनो हायो आरोना दा मिनिनो ओंखारो नोंथांनि कमेन्टखौ जानला माला बेबायदि कमेन्ट खालामनाङा नायनो गोसो गैयाबा नायनो नाङा आरो इउटुबा नोंनि नोम्फानो बानायनाय नङा बियो जाय जेरैखिया भिडिअ बानायनानै सोलिया मानो दा मोनाबाबो भिडिअखौ बानायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जायफ्रा आंखौ सापर्ट खालामदों बेबायदि सापर्ट खालाम आरो जायफ्रा नायनो बायो नायनोबा बांसिन नायबाय था आरोना ओमफ्राय लोगोफोर दाथ' नोंथांमोना ससियेल मिडियाफ्राव नुदों बोथोरखौ एसे बोरैबा ओमफ्राय नोंथांमोना मोजाङै थाबानो जाबाय आंबो मोजाङै थागोन लोगोफोर ओमफ्राय सैमा सोंदों नोंथांमोना जायफ्रा कमेन्ट गाज्रि खालामो जानला मोनला कमेन्ट खालामनाङा आरोना नोंथांमोना एसे मोजां खालामनानै माने बुजायहरनो हायो आरोना माबा मोनसे गोरोन्थि जायोबा नङा होनबा माने सोरनिबा माने फेसबुकफ्राव भाइराल भिडिअ जानाय नुयो होमबा सोर आंनो हरदो बिदि माने नागिरलायगोन आरोना भिडिअफोरखौ माने बैनाव सोंहरबायगोन आरोना बेबायदिनि भिडिअ दं नामा नोंनाव आंनो हरदोलै होनायलायगोन आरोना बेफोरबायदि भिडिअखौबा बिसोर नायो आरोना जायफ्रा कमेन्ट गाज्रि खालामो बिसोर नायगोन आरो
माबा मोनसे मोजां भिडिअ होयोबा बिसोर नाया मानोबा बे मोजां भिडिअ होबा बिसोर माबा उल्था बिदि जायो आरोना आं बे भिडिअखौ होदोंमोन आरो आंनि दाखालि मासा भिडिअखौ आं मा रिल्स बानायना हगारदोंमोन नालाय ओमफ्राय बेयावनो बिदि कमेन्ट खालामदों आरोना रिल्सआव एक्सुवेलि बे मानसिया एसे खर' गाज्रि हाब्रेन होननानै बुंनो हागोन आङो स' ओमफ्राय आं माने बोरैबा मोननानै माने आं भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना स' लोगोफोर थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबोद लाभ इउ अल नेक्स्टआवहाय आं मोजां ब्लग लाबोनो नाजागोन एन्ड सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ एन्ड लाभ इउ अल